रायजोफोर आंखौ माने निमाहा होदो आं माने इयुनाव बेफोरबायसा माने भिडिअ होला आंनि नायगिरि बिथांमोननिसिम बा रायजो राजाफोरनिसिम आङो माने गुरैयै आखाइ खबजाबनानै माने निमाहा बिबाय आरोना लोगोफोर हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बर' होना लाग्रा थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव न'खरनि मावनाय दांनाय जानाय लोंनायजों लोगोसे मा मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो रिकुवेस्ट खालामनाय थाबावो सोरबाफोर माने चेनेलावहाय गोदानै हाबस'नानै नायनोबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार गालांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय लोगोसे साबस्क्राइब खालामना गालांबानो होनखांबायना इखो लोगोफोर ओमफ्राय नै बावगारबाय थायो आरोना इन्ट्र'आनो माने सानफ्रामबो माने बे बाथ्राखौनो बुङो आरोना लोगोफोर सानफ्रामबो बुंनांगौ बाथ्राखौनो बुंखायो अब्लाबो माने थाथ' थुथ' जालायबावो आरोना सानफ्रामबो बुंनाय बाथ्रायानो मानोबा थाथ'बावलायो आरोना लोगोफोर ओमफ्राय थुदो होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै ओइ साननैसोआ बिराद थान्दा बोथोरा लोगोफोर ओमफ्राय नै दुगैस्रां लोबस्रां स्र' होननोबो हाया आरोना बे माबाखौनो ड्रेसखौनो ग्रोब गानफिनना लाबाय आङो मानो होनबाथाय बिराद थान्दा बोथोरा दासान्दि बार स्लिउ स्लिउनो माने अबस्थाया गाज्रि आरोना बोथोरा ओमफ्राय माने ब्लाउसल'जोंबो थानो हायाना आखाइ गोलाव गानदेराबाथाय माने गोजांनायानो खारा आरोना दाथ' टाइमा 10ता 11ता जालायलांबाय अब्लाबो माने सान्दुङानो गोरा नङा आरोना मा बुंनो आरोना निउ इयारनि बाथ्रा गोदान बोसोरबो फैबाय नालाय लोगोफोर आरो मागो दमासिबो फैबाय बोथोराथ' बिदिनो थाबाय थासिगोन नङा होमबा लोगोफोर थुदो होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै ओमफ्राय लोगोफोर सिदा सिदि जानाय लोंनायाव आरोना लोगोफोर नै आङो लाफाखौ खानानै सुनानै हानाबो लाखाबाय न'निनो लाफा आरो लकेल लाफा जानो आन्था इसे दंसाबो बोराय बुरैनि आन्था ओमफ्राय बांद्राय गैया लोगोफोर फानलायनाय गैया बेफोरबायसा ओमफ्राय जानो आन्था ग्रोब ग्रोब आरो मालाबा मैद्रु मालाबा बेफोरबायसा खारदै गोबाब इदि आरोना ओमफ्राय लोगोफोर आङो नैबे अमा बेदरखौ आरोना इ अमा बेदरखौ माने न' खाथिनि आइया हरदोंमोन आरो अननानै इसा माने आं जे नोंथांमोननो खोन्थाबाय थायोना जोंहानि बिहावनि बिनानाव ओरै होननानै आं बे खाथियाव मोनफैबाय नालाय जिहेथु ओमफ्राय बहाथो गारनानै जानो बे मालाय बिखुनजोआ मालाय ओमफ्राय इसे हरबाय आरो नै अमा बेदरखौ ओमफ्राय लोगोफोर अमा बेदरखौथ' आं जाया नालाय लोगोफोर बोरायनि हान्थाल' आरोना ओमफ्राय बोराया जानो हानायखौ जासिगोन जानो हायिखौ हरालागै जाथियो आरोना गाबोन समनियालागै ओमफ्राय लोगोफोर बेखौ माने एवनानै होनोसै आङो जि साफानो बोरायनो ओमफ्राय आङो माने मा होनो लाफा खारदैजों ना गोरान संनोसै आरोना आंनि थाखाय आंथ' आरो अमा समा जाया नालाय गोरानफोरखौनो ना फिसाफोरखौनो बिराद मोजां मोनो आङो आंनि थाखाय माने ना गोरान फिसा ओमफ्राय ना फिसाफोरखौनो बिराद बेस्ट मोनना सानना लायो आरोना लोगोफोर संहोलांबाय थानोसै दायो रेडि जाजोब्बाय आरोना लोगोफोर संहोलांबाय थानोसै दायो गोथावनो स्लुब स्लुब खारदै गोबाबजों ना गोरानखौ एसे फिदिंदबना लाबाय आङो लोगोफोर थावआव माने हर गोलैलांबायसो खिथिनायावनो ओमफ्राय नै बिथिंजाय आरो खारै सारै होखानानै मा होनो बानलु सानलु होखाबाय ओमफ्राय लोगोफोर सारायनि अबस्थाखौ नायदो आरोना बे साराया दाखालि अनलाजों मुला संनाय जे नोंथांमोननो भिडिअ होदोंमोन जे आङो इदि जाना थादो आरोना जि बायसा नै सिन जाना थालायदो इसेबां माने बुरजामोन आरोना ओंख्रिया ओमफ्राय इनिफ्रायनो माने सिन जाना थाबाय आरोना लासैनो खाराबा आरो हुख'बाथाय खारो खारनाया ओमफ्राय आङो इदि बांद्राय गोसो होनानै हुख'वाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय गोसोम जाना थाबाय आरो दिनै नै खारै ओंख्रि संदेरना होबावबायसो आं दुन्दिया लायनो थांगौमानिनो खारदै ओंख्रिया एकदम माबायदि जाजोबखो दुध का दुध पानि का पानि जाजोब्बाय नै लोगोफोर इदि गोदौजोबना थाबाय आरोना खारदै ओंख्रिनि गियानबाथाय बिदिनोसै आरो मा बुंनो ओमफ्राय मोनबायबो लोगोफोर बिराद टेस्टि नों मोदोमखाबाय मोदोमफ्रुनो जि जानो लुगैलायबाय लोगोफोर नाथुरजों ओमफ्राय बोथियाजों जि समायफ्लेबाय ओमफ्राय दुन्दिया गोरलै गारलाना होबावगोनसो आरोना ओरैबायसा मोदोमनायनि सायाव मोदोमनाय हास'लायलांलाहां रिदिं रिदायनो होना हरनोसै ओमफ्राय नै बिथिंजाय आरो फान्थावबो थाइसे होबाय बोराया फान्थावबो थाइसे हो ओरै होननायखाय फान्थावजों अमा बेदरजों बरिया संबाय आरोना मोनथ'वाखै नैयो लोगोफोर ओमफ्राय नैयो मोनबाय आरोना बेदराबो माने लोगोफोर एसे सपारिबो दङ ओमफ्राय बेबुबो दं नालाय ओमफ्राय दैखौ बुरजा होनानै होखाबाय आरोना ओमफ्राय फान्थावबो थाइसे होफाबाय बोराया फान्थाव बिराद मोजां मोनो आंना अमा बेदरजों फान्थाव होनबाथाय बिराद मोजां मोनखायो आरोना ओमफ्य दैयाबो एसे रानबाय आरोना लोगोफोर ओरैबायसा माने मोजां संनो रोंगौ आं बोरायनि थाखाय स्पेसियेलि आरोना जायाब्लाबो माने बिराद रोंगौ आं लोगोफोर अमा बेदरखौ संनो ओमफ्राय ओरैनो माने साखिलायना आरोना संख्रिया डाइरेक्टनो माने नांखायो
बोथोरा बिराद गुसुथार लोगोफोर ओमफ्राय नै आं सुइटार एसे गानफिनना लालायबाय आरोना सान्दुङानो ओंखारथाराखै एकदम थान्दा आरो बार ख्लाब ख्लाब बारबाय दङ ओमफ्राय लोगोफोर आं जे बैयानि भिडिअ नोंथांमोननो दे मोनसे भिडिअ शेयार खालामदोंमोन ना बे भिडिअनि थाखाय आंहा दायो बिराद माने दुखु जारला बिराद टेनसन आरोना लोगोफोर दायो बे भिडिअखौ माने आङो होनायनि बुहुत आंनि सायाव अजद दिखांदो आरोना लोगोफोर माने होनाङामोन मायामोन ओरै होननानै ओमफ्राय आङो बे भिडिअखौ माने आङो खायसे खायसे मानसिफोरखौ माने भिडिअ लानायबो नुबाय ओमफ्राय आरो खायसे खायसे मानसिफोरखौ बिदिनो हो ओरै होनबाय ओमफ्राय जेखियानो जाया इसोरथ' भिडिअखौ लानानै बा माबानानै बा भिडिअ माबा फटक लानानै माने ससियेल मिडियायाव हगाराखै आरोना लोगोफोर बिसोर ओरैनो लानाल' दोनदो ओमफ्राय डाइरेक्टनो आङो इउटुब चेनेलाव होबायना लोगोफोर ओमफ्राय भिउआबो बहुद फैदोंमोन 10,000 11,000 ओमफ्राय लोगोफोर बिराद माने दुखुनांथाव बाथ्रा बे भिडिअखौ आङो माने दाननानै होनांगौ जाहैबाय माने आङो मिथिया हसिया बे भिडिअखौ माने होफ्लांबाय दायो आङो माने जाय खाथि खालानि बा जाय गामिनि नायगिरि बिथांमोननिसिम बा रायजो राजाफोरनिसिम आङो माने गुरैयै आखाइ खबजबनानै माने निमाहा बिबाय आरोना लोगोफोर रायजोफोर आंखौ माने निमाहा होदो आं माने इयुनाव बेफोरबायसा माने भिडिअ होला ओमफ्राय माने आङो गोबां मानसिया होनाखैब्लाबो माने सासे सानै ओरै होननायखौनो आं माने दुखु मोनदों आरोना आरो आंबो होफ्लांनानै माने आंबो गोसोखौ अखान्थि मोनबाय थाखादोंमोन आं मानो होफ्लांखो आं मानो माखो दासो माबा फैबा इफोरबायसा आरोना सोरबा माबा मोनसे बुंबा माबा ओरै होननानै सन्देह जाना दंखायोमोन आरो ओमफ्राय बिनि गेजेरावनो माने कमेन्टआवबो नुदों आरोना सासे आगै ना बिनानाव ना बा बिब'मोन जायखिजाया बि आरोना ओमफ्राय बियो बुंहरदोंमोन आरोना नोंलाय माथो बेफोरबायसा भिडिअ होआ मबाइल दिहुननो मोना माया रसमानि बेलायाव नोंलाय माथो होन्दोंमोनस' मादोंमोनस' ओरै होननानै बुंदोंमोन आरोना लोगोफोर इनि होनदो आरोना बे माबाया मानसिया माने कमेन्टनि गेजेरजों ओमफ्राय आङो माने नोंगौ इ बाथ्राया माने थार बाथ्रा जोंनियाव माने बेफोरबायसा मबाइलनिबो एलाव गैखायामोन आरो फट' सट'निबो एलाव गैखायामोन ससियेल मिडियायाव माने हगारनो मोनामोन आङो बे मोनसे भिडिअखौ होफ्लांबाय बेनि थाखाय आङो दायो दायनिगिरि जाबाय आरो आंबो आंनि आरो गुरैयै माने फिन खेबसेबाव आं निमाहा बिबावबाय माने निमाहा बिफिनबाय आरोना लोगोफोर होनायाथ' आगोलावबो बेफोरबायसा माने जाथायाथ' गामियाव बहुद जाथाया माने जालांखायो बयनिबो गामियाव बिदिनो फिसा फिसौ जाथाया जालांखायो नङा होमबा लोगोफोर अब्लाबो माने ससियेल मिडियायाव बेफोरबायसा होफेराखैमोन आरो आंबो दा फार्स्ट टाइम माने दाखालिनि भिडिअखौ माने होनाय जादोंमोन आरोना ओमफ्राय बेयावनो माने आङो दानफिननांगौ जाहैबाय आरोना आंखौ माने सानैसो मानसिफोरा माने बुंनायनि थाखाय आङो भिडिअखौ डिलिट खालामना होबाय आरोना ओमफ्राय आङो निमाहाबो बिबाय जाहाथे उनाव आङो बेफोरबायसा माने भिडिअखौ होला गामिनि बा मान सनमाननिबो बाथ्रा थायो बा बेफोरबायसानि बहुद बाथ्रा थायो बेखौथ' आं आगोलावबो मिथिखादोंमोन अब्लाबो माने आङो होदोंमोन आरोना होनायनिबो कारन दङ आं मानो होदोंमोन होनबाथाय लोगोफोर बै हिन्जाव मानसिया जाहाथे ससियेल मिडियायाव बयबो माने नुनानै बा मानानै ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाथाय खायसे बै हिन्जावनि खोमायाव माने खोलैफिनगोन ना नोंखौ मबाइलाव ओरै थोरै नुदोस' नोंखौ इउटुब बा फेसबुकनि गेजेरजों ओरै थोरै नुदोस' नोंखौ मिथिं जालायनाय नुदोस' मादोस' ओरै बेफोरबायसा मोनसे बाथ्रा माने बै हिन्जावनि खोमायाव गोलैबाथाय बै हिन्जावनि माने गियान आखलफोरा चेन्ज जालांगोन ओरै होननानैसो आं बे भिडिअखौ होनाय जादोंमोन आरोना लोगोफोर इनिफ्राय दायो माथो खालामनो उपाय गैयाना लोगोफोर आं भिडिअखौ दाननाय जाबाय आरोना बेखिनियानोमोन दे लोगोफोर।